सेक्स खालामनानै 500 थाखा फैसा जासिदों बियो आंनो। ओमफ्राय नों जुदि बिनो होआबा बेलाय नोंखौलाय मारै खालामनो हागौमोन? जुरजुबुस्ति फेन फुनानै खालामथारदों बियो आंखौ। हारिया दिनै मा जादों? नोंसोरहा दिनै माबा उन्दुयैनिसो दावराव। जोंखौ थगायना लांदों अरुणाचलाव पापुआ, ओमफ्राय आंखौ जुरजुबुस्ति सेक्स खालामदों। ओमफ्राय पापुनि लोगो दावहारुना आंखौ दावहारुआ जुरजुबुस्ति सेक्स खालामदों लांनानै। बेना हिन्जाव दंखायो, फिसा सानै गोनांहाय। हिन्जावा बेंगलराव थायो। माहा लांनाय नोंसोरखौलाय? जोंखौ अरुणाचलाव लांदों बिसोरो। आंखौहाय जुरजुबुस्ति सेक्स खालामनानै 500 थाखा फैसा जासिदों बियो आंनो। ओमफ्राय नों जुदि बिनो होआबा बेलाय नोंखौलाय मारै खालामनो हागौमोन? जुरजुबुस्ति फेन फुनानै खालामथारदों बियो आंखौ। नोङा नोंदोलाय मारै कन्टेक्ट जानायमोन बेलाय? आं जेबो मिथिया, बिखौ सिनायाबा आङो। ओमफ्राय आंनि लोगोआ मिथियोमोन आरोना, बे लोगोनिफ्रायसो नाम्बारखौ लानानै बियो आंखौ माबादों। ओमफ्राय आंनि लोगोखौसो लिंहरदोंमोन, ओमफ्राय आङोहाय लोगोफोरजों थांफादोंमोन। लोगोजों। नों मा गामिनि? आङो बैग्रिबारिनि। नोंहा बैसोआलाय बेसेबां? 15। 15। ओमफ्राय बैग्रिबारिनि मा नाम नोंलाय? रंगिना। मबे बैग्रिबारि? गथखाथिनि। गथखाथिनि। नोंनि नामखौ गोसा बुं। रंगिना। रंगिना मा लिरो? नार्जारि। हिन्दु ना खृष्टान? हिन्दु। नों दा दावहारुखौ लादों मिथिबाय? मानो नांला नोंसोर उन्दुबाय सेक्स जाबाय माथो? सानै गथ' दंनो, ओमफ्राय हिन्जावा बेंगालराव थायो बिसोरो। ओमफ्राय जोंखौ जबरदस्ति लांनानै फैसा होनानै खामदों आरोना। ओमफ्राय जोंहा न'खराव मामा बाबा आंल'सो दं। मामानि नामालाय मा नाम? मामानि नामा सन्दुसुरि बसुमतारी, बाबानि नामा प्रसेनजित बसुमतारी, ओमफ्राय आंनिया टुनि बसुमतारी। नों सिनाया गारालाय मारै थांखो? आङो पापुखौ सिनायखायोमोन, ओमफ्राय दावहारुखौबो सिनायामोन आब'। दावहारु बे सिनायाबा मारै उन्दुखो? माने बिसोरो लिंहरदोंमोन, ओमफ्राय आं टुनिजों थांबाय आरोना लिंहरनायाव। न'खरनि फारसे साननाय गैया नामा? दिनै नोङो गावजों लोगोसे गावनि बिमा बिफाखौ नोङो सनमान जानानै होनाय जाबाय। गावनि बिसि गावनि गथ' गथाय मा फोरोंगोन? आरो जोंनि बे सिख्लाफोर मा नोंसोरो मिथिखायाखै नामा? दा 500 थाखा जासिलायजानाय नोंसोरो एथबां लाव खुमब्राफोर बायदि नामा नोंसोरो? हा लाव खुमब्राफोरखौसो दाम दर खालामनानै लानानै फैयो। दा नोंसोर लाव खुमब्रा नामा? नोंसोरनि जिउआ बेसेन गोनां, नोंसोरनि लाइफआ बेसेन गोनां। दिनै नोंसोरो बरबाद बुंनो थाङोब्ला। बेनिखाय जों बुंगासिनोखा आरो बुंबायनो थायो। दिनै गुबुन हारिखौ फोथायनाङा होनना बुङो, गुबुन हारिजों दाथां होनना बुङो। आंनि संसार आंनि लाइफ होननानै नोंसोरो गावखौनो दुगा खालामनानै नोंसोर गुबुन हारिफोरखौ हाबा जायो, थाङो। थाङै थुङै बिपदा जाब्ला गाव जाथिखौ नागिरफिननो गोनां जायो। मानो? बुजिनायानो गैया। बे मानिथो दावराव जाबाय थाखो? सिं सिं मानिबा सेन्टिमेन्ट नांबाय थादों हारिनि गेजेरावहाय। नोंसोरहा माबा उन्दुयैनि दावराव। साला भिडिअखौनो लाबोआखै आं, जेबो भिडिअखौनो लाबोआखै आङो। सानैनो हारिखौ सानैनो मा जाबावगोन जुदि मोनमारोब्ला होननानै सिन्था खालामनो। दिनै नोंसोरहा बिनिसो दावराव जाबावदों ने? जों गावनि खामानिफोरखौनो बावगारना दङ दायो। हाथाय बाजारावबो भिडिअ बानायदों दिनै। नोंसोरखौ साला खाथियाव मोननाय होनबा बेयाव जेबो गैया, जेबो गैया। बुंबाबो मानिखाया नोंसोरो, मिथिबाय ना? मालायनि बुंनायबो लाया, गावबो साननो रोङा नोंसोरो। खाथियाव मोननाय होनबा नोंसोरखौ